그냥 아유 아유 구릉다르 जोंना फै नोंथांमोननो दिन्थिनोसै माइ रुनाया बेल' जाबाय नै जोंना एसेल' ओंखारबाय बारा बुरजा नंखायामोन ना माइयाबो एकदमबारे नै रग' रग'खा मोनसेबो लस जाखाया जा मोजां नै नोंथांमोनाबो बेबायदिनो रुनानै जानोबा जाबानो जाबाय गथा गथाखा माइ रुनाय जा मोजां होनानै लाबोबाय आइया दहाय आं गैयियावनो ओमफ्राय नै ओरैनो एसे जावस्रोनानै दोनबाय नै लोगोफोर जोंहा दिनै थास' बिसंजों नाफामजों जानो थाखाय थास' बिसं हाबाय न'आवनो माने बारियावनो आरो नै गोसोम गोसोमबो दङ गुफुरबो दङ नाफामजों जानोसै दिनै थास'जों नाफामजों मैगंखौ थास' बिसंखौ सायसैनि जोंहा गारलायनाङालै थास' बिसंखौ सायबाय नाफामजों जानोसै गोथावनो हेलो गुड इभिनिं बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों बयखौबो गोदान भिडिअआव खुलुमहरलायबाय ओमफ्राय नै दिनै दाखालि मास मोननैसो सिगां देनाय नाफामखौ माने हासुंनि नाफामखौ दिनै ट्राइ नायनोसै जानाय नायनोसै माबायदि जादों माबायदि मोजां जादों नोंथांमोननोबो लासै लासैनो दिन्थिलांबाय थानोसै ओमफ्राय नाफामा गोथाव जागोन ना जायाखै ओमफ्राय माबायदि साइजनि जाखो जेनेबा सोनानै दोननायनिफ्राय नायाखैना नै हाजों लिरथेनानै दोननायनिफ्रायनो दासो नायसिगोन दासो आन्दाज मोनसिगोन ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै बोरै बोरै माबागोन बेखौ आइ फैग्रोथों र' आंना नै मैगंखौबो माबायाबो नै सुखांजोबखाबाय गासिबो रेडि लाजोबबाय गासिबो रेडि नाफामाथ' खुमब्रानिखासो खुमब्रानि नाफाम एख'नायसै र' बेखौबो अर जरायगोरनि नाफामखौ खेवसै नै नाफाम एरख'नोसै
मोनामना मोनामाखै मोनामसिनायनाय दा लेरनानै दोनफिनबाय नै गाज्रि जायोना ओंखायनो लेरनानै दोनफिननांगौ टमेट' बाथोन जा मोजां जाबाय नै एसे जब्बावनांगौ टमेट'बो सावबाय नै थाइनै टमेट' बाथोन जानोसै गोथावनो थास' आथिंजों नाफामजों टमेट' बाथोन दायो गासिबो रेडि जाबाय जानाया आंना नै टमेट'आबो जा मोजां मोनबाय टमेट'खौ गारनानै लाग्रोनोसै उफ आयौ आयौ गुदुंथार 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 उफ हा उफ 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 मोनबाय जाबाय बेहा ओमफ्रायो सामब्राम हानानै लाग्रोनोसै दुन्दिया दंबावोसो दुन्दिया ओमफ्राय सामब्राम गुफुर थाव गुबै होला दिनै थाव गुबै ओंख्रिया नै जा मोजां जाबाय बानलु उफ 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 गुदुंथार उफ उफ अरे रे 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 उफ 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 जा गोथाव जाबाय हाथारला लुगैनाय आं बानलुआ आयु साराय फिसासो माने ओंख्रि बांद्राय संनाय जाया बाहाय मालाबा मालाबाल' लुगैनाया हाला
उफ लेबुबो लाखाबाय नै मोनसे उफ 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 हिट ले 어쩌잘 그다오 Alaballo nè khả năng bảo quăng nữa lại niang cho cái thùng
जा गोथाव जाबाय आं बाय बाय